खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 30 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्म। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान, समाजाव मान सन्मान मोनगोन, मोजां आखुनि थाखाय बाख्नाय जागोन। बृष राशि। न'खराव गोजोन सुखु फैगोन, न'खरनि अनज्लायनाया गोख्रोंसिन जागोन, गोसोआव सुखु गोजोना साग्लोबगोन। मिथुन राशि। न'खरनि जेंनाखौ लानानै गोसोआ हरखाब गाज्रि जागोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। कर्कट राशि। देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, देहानि जेंनाखौ लानानै दुखु जागोन, गावनो गाव जोथोन लानाया साबसिन। सिंह राशि। न'खराव हरखाब गोजोन फैगोन, जेंनाफ्रा उदां जागोन, बिदा फंबाय अनज्लायनायनि साबसिन सान। कन्या राशि। हरखाब समाजनि बिबान मोनगोन, सुबुंफोरजों अनसायजागोन, गोदान बिबाना नोंखौ थुलुंगाखांहोगोन। तुला राशि। गारि मटर सालायनायाव सौदावनो हागौ, दावबायनाय बिथिङावबो सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। वृश्चिक राशि। देहायाव जेंना नुजाथिनो हागौ, मेगन गाज्रि जानायनि जाथावना, देहानि फारसे जोथोन ला। धनु राशि। मोजां सान, गोथार खामानियाव नोंथाङा आगान होगोन, गोथारथिया अरायबो नोंथांखौ मदद खालामगोन। मकर राशि। गारबोनाय समखौ गोसोखांनानै उन दाहा खालामगोन, न'खरजों गोसोआ गोरोबनाय नङा, जिंगासिनायजों समखौ बारहोहरगोन। कुम्भ राशि। फालांगियाव मोजां सान, जायखिजाया फालांगि खालामनायाव मुलाम्फा गोनां जागोन। मीन राशि। रां रुफा जोबस्रांगोन, जेरावबो रां खहा जागोन, धोन थांनायखौ मिथिस्लाबनाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो गासिनिबो जिउआव दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।